खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मिथिंगानि समायना रमायना महरखौ नायनो थाखाय नोंथांमोनहा हाजो ओनसोलाव थांनो सानदों नामा जुदि नोंथांमोनहा हाजो ओनसोलाव थांनो सानदोंब्ला नोंथांमोनहा दसे सम सानफिननाया गाहाम मानोना गोबां हाजो ओनसोलफोरावनो हा गिसिगानाय लामा बायफ्लंनाय बायदि जाथाय जागासिनो दङ थांनाय माखासे सान सिगां गोबां रोजा अखा हानायनि थाखायनो दाब दाब हाजो ओनसोलफोराव बेफोरबायदि जाथाया जानो मोनदों भुटान आरो सिक्किमाव गोबां रोजा अखा हानाया भुटान आरो सिक्किमनिफ्राय दैया गाहाय फारसे बोहैग्लायबोनायनि थाखायनो सा बेंगल जेरै दार्जिलिं केलेम्पु मिरिक सिलिगुरि आरो गुबुन गुबुन जायगायाव लोमसावफैदों जायनि जाहोनाव बेफोर ओनसोलफोराव गासै सान 29 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय गुबैयै दार्जिलिं केलेम्पु बेफोर हाजो ओनसोलाव बांसिनै गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों हाजोनि हाया गिसि गादों हाजोनि हाया न'फोराव फबसिन फैदों लामा बायफ्लंदों बेबायदिखौ नुनो मोननाय जादों ओजोंहाय नेपालावबो दैबानानि गिख्रंथाव थासारि नेपालाव दैबाना जानायजों 60निबो बांसिन सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय सानजा नेपालनि इलाम होननाय हाजो ओनसोलाव गोबां गोहोम गोग्लैदों गोबां हा गिसिगानाय जाथायफोर जादों जायजों लामा सामा गासैबो बायफ्लंजोबनो गोनां जादों जायनाखि लामा सामाफ्रा बायफ्लंजोब्बाय बेनिखायनो रैखा खालामनो थाखायबो थांनो हायाखै रैखा खालामग्रा हान्जाया हेलिकप्टारनि मददजोंसो रैखा खालामनो थाखाय थांनो गोनां जादों नाथाय बेयावबो गोबां जेंना नुजादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों आर्मि पुलिस आरो गुबुन गुबुन रैखा खालामग्रा हान्जाया रैखा खालामनायनि हाबाखौ मावदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों 9 अक्ट'बराव बिपिएफनि गासैबो एमसिएलएफोरानो समायखिरा लागोन आरो जायफोर बिपिएफनि गाज्रि समाव बिपिएफजोंनो गसंफानानै दंमोन अदेबानि बिपिएफनि गोजाम आरो फोथायजाथाव दैदेनगिरिफोरनो इएमनि बिबान होनो हागौ गोजामनि मादाव 7-8सोआ इएमनि बिबानखौ मोननो हागौ बे खोथाखौ फोरमायथिदों एमएलए दुर्गा दास बर'आ मख'नो गोनांदि थांनाय 5 अक्ट'बराव हाग्रामा महिलारिया बिटिसिनि सिएम आरो रिहन दैमारि बिथाङा बिटिसिनि डिपुटि सिएमनि समायखिराखौ लादोंमोन बेनि उनाव दा फैगौ 9 अक्ट'बराव गासैबो एमसिएलएफोरा समायखिराखौ लागोन बिबान होथ'नाय बुंथिगिरिया बिथांमोननो समायखिराखौ लाहोगोन होननानै फोरमायथिदों दुर्गा दास बर'आ 9 अक्ट'बरावनो बुंथिगिरि आरो लेङाइ बुंथिगिरिखौबो सायख'नाय जागोन आरो 13 अक्ट'बराव इएमफोरा समायखिराखौ लानो हागौ बेनि सायाव सावरायनाय जागासिनो दं होननानै फोरमायथियो इएमनि मादाव जायफोर बिपिएफनि गोजाम दैदेनगिरिफोरा बिपिएफनि गाज्रि समाव बिपिएफजोंनो गसंफानानै दंमोन बिथांमोन 7-8सोआ इएमनि बिबानखौ मोननो हागौ आरो बिथांमोननो होनो नांगौ होननानै सावरायनाय जादों होननानै फोरमायथियो एमएलए दुर्गा दास बर'आ लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदि थांनाय 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव जेब्ला बिपिएफआ बयनिख्रुइबो बांसिन मोन 17 मासियाव देरहासार जानो हादोंमोन बेनि उनावबो सोरखार दानो थाखाय गभर्नरआ खाबु होआखैमोन बै समाव सा 17नि मादाव सा 7 एमसिएलएफोरा सोरखारि खाबु लानो थाखाय सोरबा इउपिपिएल आरो सोरबा बिजेपिआव थांदोंमोन आरो बिपिएफआव खालि सा 10ल' एमसिएलए थालांदोंमोन सा 10नि मादावबो सासेया देग्लायनि बिटिसि बिसायख'थिखौ गेलेयाखै बे सा 9नि मादाव सा 8 सोनो इएम होनो नांगौ होननानै सावरायनाय जादों होननानै फोरमायथियो दुर्गा दास बर'आ बिटिसिनि मोन 16 बिफानखौ सुपारभिजन आरो मनिटरिं बा नोजोर लाखिनो थाखाय मोनफ्रोमबो जिल्लायाव डिसिफोरनो बिटिसिनि एडिशनेल सेक्रेटारिनि बिबान होनाय जादोंमोन जायखौ लानानै दा गोबां बेले बेजे साननाय सोमजिदों हाग्रामा महिलारिया एनडिएआव थानो थाखाय माखासे कन्डिशन होनायनि मादाव बेबो मोनसे बिटिसिनि मोन 16 बिफाननि गोहोखौ लाबोफिननाय हाग्रामा महिलारिया बेबायदि कन्डिशन होनायनि उनावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो हाग्रामा महिलारिनि कन्डिशनखौ गनायनानै लानो गोनां जादोंमोन आरो समायखिरा लानाय सानखालिनो फोसावनानै होदोंमोन दि बिटिसिनि मोन 16 बिफाननि खामानि दामानिखौ डिसिफोरा आरोबाव जाहाथे नाया बेनि थाखाय डिसिफोरखौ बिथोन होनाय जाबाय होननानै फोरमायथिदोंमोन नाथाय गिबि मन्थ्रिया बेबायदि बुंनायनि उनावनो इउपिपिएलनि प्रमद बर'निफ्राय लानानै गोबां दैदेनगिरिफ्रा मोनसे पस्ट होदोंमोन जेराव डिसिफोरनो बिबान होनायखौ थांनाय 2023 मायथाइनि 27 डिसेम्बरावनो बोखारनाय जादों होननानै पस्ट होनायजों लोगोसे बिटिसिनि मोन 16 बिफाननि बिथांखिफोरखौ सुपारभिजन आरो मनिटरिं खालामनो थाखाय डिसिफोरनो जि बिबान होनाय जादोंमोन बेखौ बोखारनायनि जि लाइजाम बेखौ प्रमद बर'जों लोगोसे इउपिपिएलनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्राबो पस्ट होदोंमोन बेखौ लानानै सोर नंखाय बुंदों आरो सोर थार बुंदों बेखौ लानानै गोबां सोंथि बेरखांदोंमोन बिटिसिनि रायजो राजाफोरनि गोसोआव दा आसाम सरकारा डिसिफोरनो बिटिसिनि एडिशनेल सेक्रेटारिनि जि बिबान होदोंमोन बेखौ बोखारनो थाखाय आसाम सरकारनिफ्राय अफिसियेलि अर्डार फोसावबाय जेरै क'क्राझार जिल्लानि डिसि आइएस मासान्दा मागदालिन
पार्टिन बिथांखौ बिटिसिनि एडिशनेल सेक्रेटारि बिबाननिफ्राय रिलिफ खालामनाय जाबाय आरो चिरां जिल्लानि डिसि एसएस जतिन बरा बिथांखौ बिटिसिनि एडिशनेल सेक्रेटारिनिफ्राय रिलिफ खालामनो 4 अक्ट'बराव आसाम सोरखारनिफ्राय अफिसियेलि अर्डार फोसावबाय। बेखौ लानानै बिपिएफ दोलोनिफ्राय फोरमायथिदों दि डिसिआ आसाम सोरखारनिसो अफिसार, बेनिखायनो डिसिफोरखौ खामानियाव बाहायनायाव जेंना जायो, जायनि थाखाय प्रमद बर' आरो बिटिआर सोरखाराबो जेंना मोननानै बिटिसिआव डिसिफोरनो बिबान होनायखौ बोखारदोंमोन। नाथाय आसाम सोरखारा डिसिफोरखौ बिटिसिआव एडिशनेल सेक्रेटारिनि बिबान होनायनिफ्राय बोखाराखैमोन बा रिलिफ होआखैमोन। 4 अक्ट'बरसिम डिसिफोरा एडिशनेल सेक्रेटारि महरै खामानि मावगासिनो दंमोन बिटिसिआव। हाग्रामा महिलारिया समायखिरा लानायनि सानसे सिगांसो आसाम सोरखारा डिसिफोरखौ बिटिसिनि एडिशनेल सेक्रेटारि बिबान होनायनिफ्राय रिलिफ खालामनो थाखाय अर्डार फोसावदों होननानै फोरमायथिबाय बिपिएफ दोलोनिफ्राय। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव फिन आरोबाव सासे बर' आइजोनि जिउ खहा। 60 बोसोर बैसोनि अनजालि बर'आ हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ खोमानो गोनां जाबाय। बाक्सानि बागानफारायाव जानो मोन्दों बे जाथाया। बागानफारानि गेरुवा सनापुर गामिनि थागिबिमोन अनजालि बर'आ। फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि 4 रिंगासो समाव अनजालि बर'आ न' सिंनिफ्राय ओंखारदोंमोन। बेयावनो हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरजों मोगा-मोगि जानो गोनां जादों आरो मैदेरा गाग्लोबनायाव अनजालि बर'आ जिउ खोमानो गोनां जादों। अनजालि बर'आ जिउ खोमानांनायनि अनगायैबो गोबांनि न' बां सिफायलांनायजों लोगोसे माइरं दैरं आरो माइ बाख्रि बायदिखौ सिलिंखार खालामलांदों हाग्रानि मैदेरा होननानै फोरमायथिदों। माखासे सुबुङा खारनानैसो खुनुरुखुम जिउ रैखा मोननो हादों होननानै फोरमायथिदों। सर्ट लाइनआ बायबाय, जायनि थाखाय सानफ्रोमबो हाग्रानिफ्राय मैदेरा फैनानै उदखार खालामफैयो। बेनिखायनो सोरखारा जाहाथे फिन सर्ट लाइनखौ बानायनानै होफिनो, बेनि थाखायबो सोरखारनिसिम खावलायो ओनसोलनि सुबुंफोरा। आसाम केबिनेटआव आसाम सोरखारा माखासे गोनांथार थांखिफोर लादों। बेनि मादाव माखासेखौ नोंथांमोननो मिथिहोनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। जेरै सेथियाव रायजोआव साख्रि मावनाय मावथिफोर जायफोरना एनपिएसनि सिङाव दङ बिथांमोनखौ इउपिएस बा इउनिफाइड पेन्सन स्किमाव लांनो गनायथि होनाय जाबाय। इउपिएस जायोब्ला क्वालिफाइं सार्भिस बा भलन्टियारि रिटायारमेन्टनि उनाव एस्युर्ड पेआउटखौ मोननो हागोन आरो एस्युर्ड पेआउटआ रिटायार लानायनि बा रिटायार जानायनि सिगां 12 दाननि मान्थलि एभारेज बेसिक पेनि 50% होनाय जागोन। नैथियाव दङ तामिलनाडुआव आसामनि मावसुमाफोरा जिउ खोमानांनाय नखरनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय 5 लाख राङै होनाय जागोन। बेनि थाखाय गनायथि होबाय आसाम केबिनेटआव। थामथियाव दङ रायजोनि सोरखारि फरायसालियाव फरायनाय थाखो 9नि फरायसाफोर गासै 3,11,614 फरायसाफोरनो बाइसाइकेल होनाय जागोन। ब्रैथियाव दङ प्रज्ञान भारती बिथांखिनि गेजेरजों आन्डार ग्रेजुएटआव मुं थिसननाय 1,25,817 फरायसाफोरनि एडमिशननि फिसखौ होनो थाखाय 122.9 स्नि कौटि रांखौ गनायथि होनाय जाबाय। बाथियाव दङ जायफोर आइजो फोरोंगिरिफोरा धुबरी, साउथ सालमारा, मानकाचार आरो चार ओनसोलफोराव पस्टिं जानानै दङ बिथांमोनखौ गावनि न' खाथियाव नङाब्ला न' खाथिनि जिल्लाफोराव ट्रेन्सफार हरनो थाखाय गनायथि होबाय। बिथांमोनहा जुदि 5 बोसोर साख्रि मावबायबा बे खाबुखौ मोननो हागोन। दथियाव दङ एसएसएनि सिङाव जायफोर फोरोंगिरिनि खामानि मावदों आरो बिथांमोनहा 3 बोसोर सार्भिस होबायब्ला बिथांमोननि साख्रिखौ रेगुलार खालामनो थाखायबो गनायथि होबाय आसाम केबिनेटआ। बिपिएफआ दासिमबो बिजेपिजों एलायन्स जायाखै। अदेबानि बिपिएफआ दासिमबो एनडिएनि बाहागो जायाखै। नाथाय अफिसियेलि बिपिएफआ एनडिएआव हाबाखैब्लाबो हाग्रामा महिलारिया बिजेपिनियाव मा दाबि खालामदोंमोन बेफोर दाबिफोरखौ बिजेपिआ मावहांनो लानायखौ नुनो मोननाय जादों। मानोना 2022 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिया फिन किं मेकार जानो हागौ। बेनिखायनो हाग्रामा महिलारिखौ एंगारनो सानाखै बिजेपिआ। नाथाय दासिमबो बिपिएफआ एनडिएआव हाबाखै। कमिटि दानाय जादों जेराव बिपिएफनि 4 आरो बिजेपिनि 4 दैदेनगिरिफोर दङ आरो मोननै दोलोनि गेजेराव सावरायलायनाय जागोन जाहाथे जेबो गोरोन्थि बुजिलायनाय जाया। बेनि थाखाय सावरायनाय जागोन होननानै फोरमायथियो बिपिएफ दोलोनिफ्राय। जायनाखि बिपिएफआ बे समाव एनडिएआव गैया, बेनिखायनो फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थि बिटिसिआव थानाय मोन 15 बिधान सभा बियाबावनो गेलेनो थांगासिनो दङ होननानै फोरमायथियो। नाथाय बिपिएफआ जुदि एनडिएआव थायोबा सिदा बुजाबुजि जागोन होननानै फोरमायथियो। इएमनि बेलायावबो बिपिएफआ जुदि एनडिएआव थायोबा बिजेपिनिफ्राय सासे बा सानैया इएमनि बिबानखौ मोननो हागौ। जायनाखि बिजेपिनिफ्राय 7 एमसिएलए देरहादों, बेनिखायनो 7 इएम मोननाया जाथावना नङा। सासे बा सानैयाल' बिजेपिनिफ्राय इएमखौ मोननो हागौ होननानै फोरमायथियो बिपिएफ दोलोनिफ्राय।
UPSC आरो APSC प्रिलिमिनारि आनजाद 2025-26 जायफोर बिथांमोनहा उथ्रिसार जानो हादों बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। फाइनान्सियेल एसिस्टेन्स होनो थाखाय डाइरेक्टरेट अफ ट्राइबेल एफेयार प्लेन आसामनिफ्राय नटिस फोसावदों। फाइनान्सियेल एसिस्टेन्स टु शेड्युल्ड ट्राइब स्टुडेन्ट्स अफ आसाम बिथांखिनि गेजेरजों UPSC आरो APSC आव 2025-26 जायफोर प्रिलिमिनारि आनजादाव क्वालिफाइ जादों बिथांमोनहा बे खाबुखौ मोननो हागोन। जायफोर मेइन्स आनजादाव जिरायगोन बिथांमोनहानो बे खाबुखौ मोननो हागोन। राङारि अनसुंथाइखौ मोननो थाखाय dids.assam.gov.in आव थांनानै एप्लाइ खालामनो नांगोन। 31 अक्ट'बरानो जोबथा समय। एप्लाइ खालामनाय समाव माखासे डकुमेन्ट्सफोर होनो नांगोन जेरै कास्ट सार्टिफिकेट, आधार कार्ड, SSLC नि एडमिट कार्ड, UPSC APSC प्रिलिमिनारि आनजादनि एडमिट कार्ड आरो माखासेखौ नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।